नङानि खोथा नङाहाय थुनथुलि बिमा। हाब मा जाखोसै? ओमफ्राय माथो खोथामोन? खोथायाथ' गोबां गिदिरानो जालांबाय। हा माबोरैथो बिदि जानो मोनखोसै? आरे नोंसोर प्रब्लेमखौ खिन्थायाबा जों बोरै मोनथिगोन दे? बुंबाल'थ' जायाना। ओमफ्राय मानिथो एथ'बां रागा? थुनथुलि आयं, समबारिना फिसौलाया गैला। मा होनदों? आरो रजेनमोननाबो फिसाजोआ गैला। आयु नाथाय माबोरै बिदि जानो मोनखो? ओमफ्राय नोंसोर बेखौसो खोन्थानो जोंनाव जमा फैबाय आरो। हाबाब माबोरै जाखो? एसेबां दुखुनांथावनो। दुखुनांथावनि खोथाना नोंनो माबा मोनसे खालामदोंहाय आब'। आरे आंनि आइखौलाय मा दाय होफैलाबायखो? नाथाय माथो जामारदों बिनानाव? नोंनोथ' मिथिखायोमोन आंनि फिसौजोआ दालायथो उदै साबाय थानानै नोंनाव बरि लांफैदोंमोन। दा बेखौ जानानै साननैसोनि उनावनो बेफोरबायदि जाबाय। मादै बेहाय नोंनि नोंहामजासो लांफैदोंमोन दा? जायखियानो आंनि बिहामजा लांफैदोंबाबो मारै बिदि जानो मोनखो? नोमा हरनाय बरिखौ जानानै रासिन साना बेफोरबायदि जालांबाय आंनि फिसौजोआ। बिनि थाखाय गवाहाय। आरे बा मादै दाय होनो फैदों बेयाव आंनि आइखौसो। आरो बे समबारि मोनहानि फिसौलानाबो नोमानावनो बरि लांफैना बिब्दि जादोंहाय। दा मा मिलायना हरदों बियो? मा मिलायदों बेफोरखौ मानो बिदि बुथारनो मोननांगौ? आरे बा ओंखारलां नोंसोरो। आंनि आइखौ बेयाव दाय होनो दाफै। हा माबोरैथो बेबायदि जाखो? आंनि बरियाथ' बिदि माब्लाबाबो गाज्रि ओंखारफेरामोन। गाज्रि ओंखारफेराना नोंनो माबा मिलायना हरखादों जाहाथे जोंनि न'खराव बिदि दुखु फैथों होननानै। मोजां खालामासैहाय, जोंनि न'नि फिसाखौ जाबाय नोङो। नङा आगै आंलाय मानो बिब्दि खालामनो? आंनि बुरिखौ जानानैथ' रावबो बिदिखौनो जाफेरा। आरोबा नैलाय आंनि गथ'फोरनोनो होयो आङो। सासेल'बा मोनसे खोथाबावमोन, एक्सिडेन्टफोर जादों जानो हागौमोन। नाथाय समबारि मोननाबो गोमालांबाय गथ'आ। नङा नोंसोर आंखौ गोरोन्थि बुजिबाय। आंलाय मानो बिब्दि खालामनो? रागाजोंबा आंनो हाथाराहाय बोरो। थ' मादै बिनि सायाव बिसार जाथारनांगोन। माबोरै बेबायदि खालामनो मोननांगौ? आंनि आइयालाय बिदि खालामाखैना। मानो बिदि खालामनांगौ? आंनि आइया जोंनो जायो लोमजाबा उदै साबा माथो जेबोआनो जाफेरालाय जोंनो। आंनि गथ'फोरानो जायो माथो। आरो आंथ' बिसोरनो हरनो होनना हराखै। गावसोरसो लांफैनायाव आं ब्रा बिबाय थानायाव हरदों। बेफोरथ' दा जानांगौआथ' जाथाया गोबां गिदिरानो जाबाय। बिनि सायावथ' सावरायखानांगोनानो। दा न'खर मोननैयाव बेबायदि दुखुनि सम फैबाय जेला। आरो मोननैबो न'खरनि बुंनायानो थुनथुलि आयं नोंसानि आइनि बरिखौ जानानैनो जादों बुंदों। दा बेबा मा मिलायामोन? जायनि थाखाय बेफोरबायदि बारा जाना गथ'नि जिउआ गोमाबाय। जाबाय बुंबाय नोंसोर नोंसोरनि बुंनांगौखौ। मोजां मदद खालामनो नागिरबा खालामजामारालाय। आरो मदद खालामसेयावबो माबा मोनसे दाय जाबाथाय डाइरेक्ट बै मदद खालामग्राखौसो नोंसोर आसि थुनानै बुंफैयोना। आंनि आइया जेबो बिदि माबा नङालै, जानला मानला मानसिनि जिउ लाग्रा। आंनि आइया ओरैनो गाव बानायनानै जोंबो बेखौनो माब्लाबा जाखायो। जोंथ' जेबो जायाना, ओरैनो मुलि देलाबायनायसो। दाय खालामनानै बारग'नो सानबा बोरै जानो हो? लानानै गथ' एसे उन्थाव बाथावखौ मानोलाय बेफोरबायदि मा खालामनानै हरखो? आंनि आइया बुंखाबायना, आंनि आइया जेबो खालामाखै। नोंसोर थांदो बिनिफ्राय। थुनथुलि आयं दाथ' बिनिफ्राय थांगोन, नाथाय बिसाराथ' जाखागोन बेयाव। नोंनि आइयाबो फैनांगोन मिथिङाव। मा आइखौ मिथिं? नोंसोर गोरोन्थि खालामदों। दाया जोंनि आइनि नङा। बे लांफैग्राया मानो लांफैनांगौ? आइयाथ' हरनो होननानै हरथाराखैना। ब्रा फैनानै आइनाव बिथाबबाय थाबाय। आं बुंखादोंआनोमोन माथो, डक्टर मोजांनाव देखाय, डक्टरनाव लां। नङा आइनि बरिखौ नांथारगौ होननानै लांबाय। दाना बिदि बाहाना मारिबाय, दाय होबाय। माबा मोनसे गोरोन्थि जादों। गथ'आ जानो हागौ एसे बेरामा बांद्राय थाबायमोन। नाथाय आंनि मुलिखौ बेबायदि बरिखौ जाबा जेबो जायाथ'। नाथाय जाथायाथ' जाथारदोंबा। जाथाय जानायजों जायैजों मा खोथा? अब्लाबो आइनि जेबो दाय गैया। आइया जेबो खालामाखै बुंखाबायना। बेरामा जागोन बेलेग, ओमफ्राय आइनावसो बरि लांफैफ्लानानै दाहायखौसो दाय होबाय। नायगोन थुनथुलि नोंनि नोमाखौ। एसे नायो नाय। नाथाय आइया जेबो दायखौनो मावाखैबा जेबो साजानि गोनांथियानो गैया आइनो, मिथिबाय? मोनसे प्रब्लेमावथ' प्रब्लेम। बेफोरबायदि जोंहा डिभर्सबो जालांबाय ना थुनथुलि। थेवबो नों आंखौ गोसोखांनो होननानै गोसोखांखायाखै। माने आंनि थाखाय फिलिंस गैखालाबा नोंहा? जागोन दे, नों बायदिखौ आंबो बेखायनो गोसोखांखायाना। अलंबार थांनायखौसो जा मिस खालामबाय आङो। दायो दसे थानानै फन हरगोन आङो। आबौ सफैबाय? औलै आबै, अबेसिमथो थांदोंखाय आङो? खाथियावनो थांखादोंमोन दा। हे, ओमफ्राय दायो हाथायाव थांफिनबावबा नोंनाव मलमसो एसे बिहरनो नागिरदोंमोनहाय। आथिङानो बिराद साबाय थायो आंखौ। बेखायनोथ' नोंखौ बे नाजानो मोदोम नाग्रा दङना आबै, मोदोम नाग्रायाव नाजाहैबा एसे हामोथ'। मानसिफोरा हामनाय खोन्थायो, बेहाय लांनो नागिरबाय गावहानो थाङाबा। नाङाहाय आबौ आंनो बेफोरबायदिखौ। आरोलाय बुरैखाबाय, बुरै देहायावलाय बिदि जाखायोखा माथो। ओमफ्रायो बे आबै थुनथुलि थाबासो आंना बिदि साब'आमोन, बांद्राय सानायानो खमायथारबावबायसोमोन, मिथिगौ नोङो? थुनथुलि
औ नोंसोरथ' माबोरैहाय आबौ गावसोरनि लाइफखौ गावसोरनो बिदि खालामनानै लायो आंहालाय आबै फिसौनि सुख गैगोना गैला जाखोसै मानो बिदि बुङोब्रा आबै दङब्रा बे थुनथुलिनिफ्राय साबसिन मोनगोन ना सानसेबाबो नायल' हा साबसिन मोनबालाय मा जानो नोंबो बेबायदि मानसि मोजांखौसो खोमानानै लाबायबा बाथो ना आबै मानो बिसिनि खोथाखौ थाङै थुङै रायखांबाय थायोब्रा नोंसोरलाय थोद बाथो बेफोरखौ गोसोखांफ्राङो मा ओरैनोबाबो सिरि सिरि मोनबाय थायोना बिहामजोआबो मेगनानो बोरैबा जाबाय नालाय जोंबो बोरायबाय बुरैबाय नोंसोरबो न'आव बारा थाथेरबाय थाया खस्थ' मोनोना आबौ आइखौ डक्टराव लांनो नागिरखादों दा दसे थानानै थांखासिगोन ना गासैबो मोजाङै मोजां हामथारथोंसैहाय बिहामजोआ एबाराव मोजाङैनो हामगोन दे आबै मोनथिगौना आबै अलंबार थांनानैसो आंहा खालि मोनबायलै बोरैबा सिरि सिरिनो सोरखौ गोसोखाङोहाय आबौ नोङो बिसोरखौलाय मानो गोसोखांबाय बायनांगौसै गोसोखांनांगौखौ गोसोखाङा ए जाबैया ओमफ्राय अलंबारखौ एसेबो सैथारा होमबा बिदिद्रायबो नङा गथ'आलाय मोजां नाथाय बिमाखौसो सैथारा आङो मोजांखाना आबै अलंबाराना आंबो बिजों अलंबारजों थायै थायै मोनथि मोनबायना दायो हा नोंजोंबा सोमोन्दो दंमारना गैमारा बेसो आरो आबौ सोमोन्दो दंमारोबाबो उसुबिदा गैमाराबाबो नोंबो आरो बेजोंनो कन्टेक्टआव थाबाय थायो ओंखारलां नोंसोरो दा बिनिफ्राय जोंनि न'निफ्राय औ बेखाराव नोंसोर आइखौ बेबायदि बुंनाङालै जानला मानलानो जोंनाव फैनानै दा आरो बेखौनो खावलायबावनाय बेबायदि बरिखौ रावनोबो दाहरथोसै नङाबा आरो माखासे गथ'यानो जा जियानो जा गुबुनफोरनि माबाया जिउआ थांबावोबा मा जागोन ओरैनोबाबो आइया हरखाया बिसोरसो लांफैदोंमोन दा बुंखाबायानो जानला मानला हरखायाथ' आइया मालाय गाव देयो जोंनोसो होयोमोन दा औ आं जेबो खालामथाराखैहाय आंलाय मानो बिसिनि गथ'फोरनि जिउखौ लानो उनखांखांनो बेफोरबायदि आं मालाबाबो खालामफेराखै माब्लाबा खोनादोंमोन नोंसोरो हामथारगोन हामा खुनु माबा गैखाया गेरेन्थि होखायाखैमोन आइया गावसोरसो थेवबो बिथाबथारनानै लांबाय बे खबर दा बिब्दि आइखौ बुंफैबावनांगौबा जागोन दे आयं बिनि फारसे सावरायबावनांगोन बानायोबा बन्द' खालामनांगौ आयौ साबेसेनि जिउ लागोन नङाबा मा बुंदों बिसोरलाय आंनि थाखायसोनो बे गथ'फोरनि जिउआ थांदों माबोरै आंलाय मानो बेफोरबायदि खालामनांगौ आंनि बुरि देनाया माब्लाबाबो बिदि जाफेराखैमोन आं जेबो मिलायथाराखैहाय गाबनाङालै मा दाय होफैखो बिसोरो रायजो राजाफोरालाय आंखौ बेफोरो बिसिनि फान्दायनाय गोजायै मा साननांगौ मा सानखो बिसोरलाय आंखौ हनैहाय मा बुंफैलाबायदों बिसोरनि साननायफोरालाय एथबां थार्द क्लास जागोन ना आयै आं सानथाराखैमोनलै एथबां गाज्रि बेबायदि नोंखौ सन्देह खालामदों आइ थुनथुलि आं जेबो खालामाराखै दे औ आयै आं बुंखादोंमोन ना मानो हरलाबायनांगौ होननानै दा नुबायना माबायदि दाय होदों नोंखौसो गावसिना गथ'फोरा बेमार जाब्रेनानै माबा मोनसे जाथाय जालांबाय ओमफ्राय दा नोंखौसो बिदि बरि जानानै जादों मादों जाहैबायना नुदों दा मोजां खालामबाबो मोजां खालामजाया दानि जुगाव आयै नंमारगौ दे आइ आंनि बे न'आव देनायालाय मा मिलायनो देनाय नोंसोरनोथ' होबाय थायो आङो आरो गोदो उन्दैनिफ्रायनो होबोनाय माबा जाफेरदों आइ नङालै आयै बिसोर बेबायदिनोखा फान्दायनो मोनाबा गोजोना मालायखौसो नों दुखु दा जायै नोंसोर बेखौ जानला मानला बुंदोंना बिसिनि बुंनाया जायाथ' बिसोर नोंखौ बिदि दायहोनो हाया नाथाय थेवबो आइ थुनथुलि बोरैबा मोनजोब्बाय आङो गिनाङालै आयै आं दङना जों दं आब'बो आंबो हौवाबा थिखना माबोरै बिदि दायहोनो हानांगौ दे आंनि आइखौ आं बिदि गोरोन्थि मावबा इसोरानो आंखौ साजा होथों इसोरानो दङ इसोरानो नुगासिनो आयै साननैसोनि थाखाय आं गुवाहाटि फारसे थांनो नागिरदों गुवाहाटियाव हामा लायनोसै खामानि दंलै आयै लोगो सासेया लिंहरदोंमोन मोनसे खामानियाव बेखौनो थांनो नागिरदों आङो दे नोंनालाय थांनायानो जोबखाया ओमफ्राय मानोबा इदि थांलायल' फाल्थु खामानियाव दा थांलाबायहाय आबा मिथिगौ ना समा रावखौबो नेनानै थाबाय थाया बेखायनो समखौबो फैसा बायदि बाहायनांगौ मिथिबाय जागोनलै आयै माथो आल्थु फाल्थु खामानि मावोखाय आङो माब्लाबा गथ'फोरखौ गिनाय मोनोना बिमाफोरा मोजां खामानियाव थांनो नागिरदों ना गाज्रि खामानियाव थांनो नागिरदों नै ओंखारलांनोसैल' मोजां खोन्थाला मोजां सावरायला बेनो आरो आबा बिमाया गिनाय मोनो गथ'फोरखौ बेखायनो हानायमानि एसे एनै बुजायनो नाजायो आरो नोंखौबो आङो सिन्था दाजालै आयै इम्परटेन्ट खामानि नङाबा आं थांगौमोन नामा माने सासे लोगोआ बिराद प्रब्लेमाव दंबायदि बेखायनो आं एसे नायना फैनोसैलै दे आबा जुदि मोजां खामानियावबालाय मदद होबानो जाबाय नाथायबा जानला मानला खामानियाव रावबो लोगोजोंबो थगायदा जाहाय
आरोबा दानि जुगाव नों मददथ' खालामगोन गुबुनखौ नाथाय नोंनि नांगौआव सोरबा सोरबा मदद खालामनो नागिरा आबा नाथाय आं जाय लोगोखौ दा मदद होनो नागिरदोंना बे लोगोआ बेबायदि नङा आयै मानसि गाज्रि नङा बियो सोरनिबा नांगौआव हेल्प खालामनाया जेबो जायालै आयै जायखि बे हेल्प खालाम दा खालाम आरोना माबा मोनसे जाहैलायगोन नङा होमबा नाथाय जोंबो बेबायदि जाफानो हायाना बेलाय गाव गावनि सायावसो मोजांबा मोजां गाज्रिबा गाज्रिसै आरो ओमफ्राय बिमाखौ एकदम हारसिं हारसिं गालांबाय थायो आंहा नोंखौ न'आव थाजानो लुगैयो गावहा बिब्दि थांबाय थानायखायनोथ' बिहामजो लाबोजानो लुगैयो आङो गैया बबाव लोगोबो गैला आंहा रावजोंबो रायलायनो बिहामजो नांगौना आयै लाबोगोन दे लाबोगोन माखौ सिन्था जायो नोंलाय बिहामजो लाबोबा ओमफ्राय उनाव बिहामजो बिखुनजो नांलायबाय थायाथ' माब्लाबा समाव दावराव जालायोना खायसे खायसे जोंहा लोगो बायदिसो थागोनहाय मा आरोलाय अबाव नांलायलाबायनोसै सोरबा सोरबा जायोबाखि आं जागोन नामा आंथ' बिब्दि नङाना उनाव आंहासो देग्लिजानाय बायदि जायाथ' गेजेराव बिहामजो बिखुनजोनि गेजेराव आया अबाव जानला मानला बुंदों बियो ओमफ्राय माला थांगोन दसे थाना ओंखारलांसै आयै ओमफ्राय मोजां थाबानो जाबाय टेक केयार नोंखौबो र' एसे सम बर'नानै माब्लाबा बेरायनोसै लांसै आङो उफायबा नों न'आव थाबाय थाबालाय हा मानोथो बेरायनांलायगौ जोंना न'आवबाबो गोजोनो आङो बेरायनांलाया नोमाया बेरायनो लुगैयाना आबा नोंखौसो बिदि बहाबा बहाबा एसे थांलाबाय थाबा बोरैबा नाङो आङो गोसोआव दुखु मोनो माब्लाबा फिसालाखौ सानबाय बायनानै साननानै लाबानो जाबाय आयै जायखिया आं माबा मोनसे सोरखौबा हेल्प हैनो थांनो नागिरदों आरोना जायो जाया बे उननि खोथासै थेवबो नोंनि आशीर्बादा अरायबो आंजों दंखायो नालाय आं जेबो टेनसन दाला नों आंखौ अके आयै आं जेरावखि थाया मोजाङैनो थागोन मोजाङैनो मोजां फैफिनगोन ना दे होमबालाय आबा हेलौ आब' इलिसा औ आगै आब' इलिसा आङो गुवाहाटि फारसे थांनि र' माथो नों जाय मानसिखौ बैखौ बुंदोंमोन बेथ' बे न'आवनो गैबावलासो आंथ' दा नोंसिनाव हाबफैबाय थानोबो सोलाबला आं डाइरेक्ट थांग्रोनोसै दै आगैना थायो माबा अखाफोरनि सासे लोगोआबो थांनो नागिरदोंमोन दा थांबायसो ना मासोबा मालायखौ आं मिथिया आब' जायखिया आं थांना खबर लाग्रोनि मोजां बे एड्रेसावनो ना बेहायनो थांना खबर लाग्रोगोन मानसिया साला गाज्रिखासोमोनदां बेखायनोथ' गायब जाखाबाय नङाबा न'आव मानो गैया बेलाय बेनोथ'हाय आगै जानोबा मारै जाखो जायखिया नों टेनसन दाला आब' अखाफोरखौ आं लाना फैफिनगोन र' जायखिया ओमफ्राय मोजां दंबाबो गैयाबाबो खबर लानोसै आरो मोजां दंबाबो लाना फैफिनगोन आङो बुजायनानै ओरैनोबाबो बे आंनाव हेल्प बिहरदोंमोन जेराव आङो थांगोन आब' थाथ' होमबालाय ओमफ्राय नों आगै हारसिं औ हारसिंबा मा थांनो हाया नामा थांगोन आं हारसिङैनो मा प्रब्लेमाव दङ नोंलाय अखाफोर थांगोन आं नोंखौ नागिरनानै लाना फैफिनगोन आं बा दिनैथ' टेडि देसोमोनलै ओरैबायदि सिख्लाफ्रा आंखौ सानै साथामसोआ टेडि डेनि उइस खालामहरगासिनो गैया आंहासो थोद जेबो नंला दे दाबो दा आंनि लोगो अखाफोरा एसे प्रब्लेमाव दङ नालाय प्रब्लेमाव दंबाबो गैयाबाबो जायखिया थांना फैसै ओमफ्राय लोगो मोनबाथ' बेनो टेडिखौ होबोनोसै आं बायनानै ओरैनोबाबो माने टेडि डेनि आंना लोगोबो गैखाया नालाय माखासेफोर उइस खालामहरबाबो बिसोरजों आं बारा रायलायाना नोंखौ लाना फैफिनगोनलै आं अखाफोर र' थांनि गुवाहाटि फारसे गोबाव जाथारबायमोनलै थांनियाबो साला गारि लेंहरनाया ओमफ्राय दाबो सफैयासिनो नायबाय थानाय आंनि सनामोन नायनानैल' दा थां लाइकखौबो होनानै गालांदो कमेन्ट लिरनो बायोबाबो आरो नङाबा नोंथांमोना जाय जाय मोजां मोनो कमेन्टबो लिरना हरबानो जाबाय दे सनामोन लाभ इउ बयनिसिमबो मा जालायखोरा टिभियालाय एथ' मोजां नायबाय टिभिखौ आंसो बन्द' खालामदों आयै आरोथ' नोंसोरो सिखारद' थांद' बेसेथो टिभि नायबाय थानोसै ओंखारलांदो आबाया ओंखाम जानांसिगौ नोंसोर बिदि थाथाबाय थाबालाय बोरै जानो गाबागाव न'आव थांस्रांद' नायनायाव दामा दामि नायफैगोन थांनोखौ आरो रोङा टाइम जानायफोरखौ नुवा बिसोरो टिभि नायनायखौ दानि दिनाव आरो बेबायदि मालायनाव नायथाबबाय थायो गाबागाव बायनानै लानो हाया आरे मादै नोंथ' एसेबां बाथ्रा बुंबाय जों दसेल'सो लोगोफोरजों नायफैदों नोंलाय मानो बिदि बुंखो दे आयै नों मा बुंलाबायदों आंनि लोगोफोरखौलाय बुङाबालाय बिसोर थांनो रोंखायाना फैबाथाय दे थांद' गथ'फोर आरो बेबायदि नायबाय थानो हायो लाजिया नोंसोरो गथ'फोर बिदि मालायनाव थाथाबबाय थानो सानफ्रामबो फैयोहाय बारा नायफैबाय थायो दामा दामिनो जोंहा फिल्मफोरखौ मबाइलावनो नायनो हाखायो बेलाय जों ओरैनोसो लिंनायाव फैदोंमोन दा अब्लालाय मबाइलावनो नायोना आरो माथो नोंसो आइखौबो माबा माबिसो खोनादों आङो हो नंगौ बाथ्राया थिख्ला बेफोरबायदि जेबो नङा मादै नों मानो बिदि बुंबाय थादोंलै आयै आंनि लोगोफोरखौ आंसो लिंहरदों दा नों जेबो मिथिया आबा हनै बेना बिमाया मा खोनादों गामियाव मिथियाखै नोङो आरो बेजोंसो लोगो जाबावदों मिथिया असिया बिदि दाबुंलाय मादै जोंनि आइया जेबो खालामाखै बिसोरो जानला मानला बुंफैलाबायदों गावस्रा घटना जाजाबाय जों आइखौसो दाय होबाय आरो जेराव टिभि नायनायनि खोथाबा आं नोंसिनाव एथ'बां गोसो होनानै सानफ्रामबो नायनो ना फैया
नोंनि फिसालाजोंसो लोगो नालाय आंहा बेखायनोसो फैयो। एसेबां बेबायदिबालाय नोंस्राबो बाया आरोहाय मालायनावल' नायबाय थानोसै। मा नायनो आजिखालि फनाव नुजोबखायोब्रा मादै बेखौलाय दसे नायफैनायखौलाय आरो नोंहा बेखौ बिदि बुंलायनांगौ आरो बायनांगौ टाइमाव बायगोनब्रा जोंहाबो। बायनो हाबालाय मोजांसै आरो हामाथो नोंस्रा बिमा बिब'आबो जेबो बुंथारा नामाहाय मालायनाव बिदि थाथाबबाय थानाङा होननानै। बुजिनांगौ एसेबाबो मालायनाव बिदि थाथाबबाय थानानै जाया। नों फाल्थुकबा बेबायदि मालायनाव थाथाबबाय थानो हायोबा आंहा फिसालाय बिदि हायाहाय। फरायनांगौ जानांगौ लोंनांगौ उन्दुनांगौ। जेन गावसिनावल' टिभि दंलै थौ थांसै जोंहा। बोरैबा बुंखाबायलै ने थिख्लावा थुलै बिसिनाव फैला जों दिनैनिफ्राय। औलै आसोल थौ। आंनि लोगोफोरखौ मानो बिदि बुंलाबाय थादों? नोंहा थांदो ना आयै मालाय दा थांगोन ना बिसोरो। जेबो नङा दे जों थांखासिगौमोन ओरैबाबो दे थाथ'दो होमबा। बेफोरो मा? हाबाब आंनि न'आव आबानियाव बेफोरो मा मोनखो आङो? आबानि बेगाव एसेबां बेफोरबायदि सिलाय माबा माबि फैसा माबोरै? बे गथ'नाव बेफोरो माबोरै फैखो हाथियारा? मा खालामनानै बेफोरबायदि हाथियार फैखो बेनाव गथ'नाव? माबा गाज्रि खामानियावथ' गोग्लैयाखैना आंनि फिसा हौवाया? आंथ' न'सो बुस्रांदोंमोन नाथाय बेफोरखौ आं मा मोननो मोनखो? मा खालामदों बेलाय गथ'आलाय? आबा लक्ष्मण नोंनाव बेफोरो माबोरै? आं गिनायसो मोनसोबाय। दे होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। नोंथांमोनाबो नेनानै दङमोनबा दसेबाबो नुबाय जोंखौ। नेक्स्ट एपिसडजों जों फैफिनसैलै आरोना लोगोफोर दिनै थांथ'नोसै बेखिनियावनो दोनथ'बाय। जाबाबो जायाबाबो नोंथांमोना लाइक खालामना हरबानो जाबाय लोगोसे कमेन्टबो खालामनानै हर दे सनामोन। बयनिसिमबो लाभ इउ बाय बाय सनामोन।